गेजेर बिजनि दखरा एबसुनि बानजायनायाव नैबे मध्य बिजनि गोजौ फरायसालियाव 2025 मायथाइनि मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजादाव टप 10 मासि मोननाय फरायसाफोरखौ एसे लेटैबाबो दखरा एबसुआ दिनै बरायदों आरो बे बरायनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लानो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। दा बेवहाय आङो गिबियाव जायफोर फरायसा फरायसुलि बिथांमोना बे पजिशनखौ मोननो हाबाय आङो कंग्रेचुलेसन्सखौ हरदों जाहाथे बे फरायसाफोरानो फैबाय थानाय समाव दिनै खोब मोनसे मोजां केरियार लानानै गावनि थाखाय गावनि जि केरियारखौ साक्सेस खालामनांगौनि थाखाय आरो बिथांमोनानो सानसे समाव समाजनि आरो बर' हारिनि थाखायबो जाहाथे खामानि मावहैयो आङो बेखिनि बाथ्राखौ आङो आसा खालामदों। आरो बेवहाय जों नुनो मोनदों सिगांनि रुजुनायाव बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोंआव जोंनि दखराफोरनि बेन्दोंआव जथेस्थ' माने मेट्रिक आनजादाव जोङो साबसिन जाबोनायखौ जोङो नुनो मोनदों आरो बिनि थाखाय जोङो जोंनि फरायसा फरायसुलि बिथांमोना सिगांनिख्रुइ एसे खस्थ'सिन खालामनाय एसे माने स्टाडियाव बांसिन माने टाइम होनाय आरो जोंनि गारजेनफोरा दिनै जोथोन लानाय आरो बेनि थाखाय फोरोंगिरि सार मेडाम बिथांमोनाबो जथेस्थ' खस्थ' खालामनानै दिनै खोब मोजाङै फोरोंदों आरो जोंनि जिल्ला एबसु आरो दखरा एबसुनि बिबानगिरि बिथांमोनाबो दिनै माखासे मेट्रिक केन्डिडेट आरो हायार सेकेन्डारि आनजाद होग्रा फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ जोङो न' थांना लोगो हमहैनायाव जोङो हमनो हाखादोंमोन दा देग्लाय रिजाल्टआ एसे मोजांसिन जागोन। दा बे हिसाबैनो जथेस्थ' मोजां जादों नाथाय बेखिनिया जोंनि थाखाय थोजासे नङा। ओंखायनो जायफोर फरायसा फरायसुलि बिथांमोना दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लादों आङो बिथांमोनखौ खावलायदों जाहाथे बिथांमोनानो जिहेतु जोंनि हारिनि भबिसत दा बिथांमोनानो हारिखौ दानो नांगोन दा ओंखायनो जोंनि हारिनि भबिसत जानो थाखाय खोब माने गोसो होनानै फरायनांगोन खोब माने बिमा बिफाया मोजाङै जोथोन लानो नांगोन आरो फोरोंगिरि सारमोनाबो जथेस्थ' गोसो होनानै फोरोंनांगोन आङो बेखिनि बाथ्राखौ दिनै खावलायदों। माने खोब मोजां सोंथि नंगौ सिगांनि समाव द्रप आउटआ एलपि बा एमइ स्कुलावसो जोङो जानायखौ नुनो मोनबोदोंमोन नाथाय जों आथिखालाव सेन्सास खालामनानै बा बेखौ सिङाव हाबनानै जेब्ला नुनो मोनबाय कलेज लेभेलावसो द्रप आउटआ बांसिन जायो। दा बियो मानि थाखाय जादों आरो बेखौ जोङो रिसार्च खालामगासिनो दङ दा बेखौ लानानै जोङो फैबाय थानाय समाव बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद थामहिनबा एबसुआ जोङो खामानि मावगोन। दिनै बे कलेज मोनहैनाय लोगो लोगोनो द्रप आउटआ मानो गोबां जादों जेरावनोखि जों हिसाब खालामनानै मोनबाय माने जोंनि बाक्सायाव खमैबाबो 2400-2500 जनसोआ बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिक आनजादखौ लिरो। दा नायनानै नुहैयो डिग्रियाव बेखिनि फरायसाफोरा बहा गोमाहैजोबो। दा बेखौ लानानै जेब्ला जोङो खोब सिङाव हाबनानै जोङो नायबाय हिसाब खालामबाय जोङो जथेस्थ' सोमोनांदों। दा ओंखायनो बै माने फरायसा फरायसुलि जायफोरा कलेज लेभेलाव फरायो दा बेखौ जोङो बे जेंनाखौ फोजोबनांगौनि थाखाय फैबाय थानाय समाव जोङो कलेज लेभेलाव जोङो हायार सेकेन्डारि लेभेलाव जोङो बे हाबाफारि लानांगौनि थाखाय जोङो खामानि मावगोन आरो बेबायदि प्रग्रामखौ जों कलेज लेभेलाव लागोन आरो बे हाबाफारियाव जाहाथे साफ्रोमबो फरायसा फरायसुलि फंबाय बिनानावमोना बाहागो लायो खारन बाहागो लायोबासो जोंनि जेंनाफोरखौ जोङो मिथिलायगोन आरो जेंनाफोरखौ मिथिनायनि उनावसो जोङो बे जेंनाखौ जोङो सुस्रांनायनि थाखाय जोङो लामाखौ दिहुननो हागोन। माखासे बिमा बिफाखौ नुनो मोनदों फरायसाफोरखौ फरायसालियाव एगारो नाथाय बेखौ जोथोन लायैखौ गोबां नुनो मोनदों। बे बेलायाव फरायसा बिथांमोननि बिमा बिफाखौ मा खावलायगोन? गारजेनफोरखौ आङो खावलायगोन आसलथे बियो मोनसे एनभाइरनमेन्टनिबो खोथा फैदों थासारिनिबो खोथा फैदों। दा बे थासारिया आथिखालाव माबायदि सोलिगासिनो दं आबहावाया माबायदि सोलिगासिनो दं सिगांनि समनि आबहावाया एसे बेलेगमोन खिन्थु दानि थासारिया एसे बेलेग जाबाय आरो दानि थासारिजों आथिखालाव जेरैबायदि सोलिबाय थादों बे मुगायाव जुदि जोंनि फरायसा फरायसुलि बिथांमोना जुदि फिट जानो गोनां जायोबा आरो बे बिथिंखौ नोजोर बोनानै गारजेनफोरा एसे रलखौ प्ले खालामनांगोन बा मोजाङै लानो नांगोन। दा बिसोरबो बुजिनो नांगोन थासारिखौ दा बुजिनानै गाव गावनि गथ'फोरा जि कलेज लेभेलावदि द्रप आउट जागासिनो दङ बा कलेज नागारगासिनो दङ नाथाय बेखौ बारा हमनो हास्लाबाखै आरो बियो थासारिनो मोनसे इम्पेक्ट होननानै जोङो बुंनो नांगोन। खारन दिनै माने ओरैबायदि मोनसे डेभलपिं स्टेजाव बर'फ्रा दङ माने एसे दावगागासिनो दङ। दा बे दावगानायखौ नायनानैनो दिनै जोङो जोंनि सिंनि बाथ्राफोरखौ बा जोंनि जिखिनि थासारि दा बेखौ दिनै गाबथानो हाया हाया जादों। माने मा गोरोन्थि मावगासिनो दङ जोंनि गथ'फ्रा लाइमोनफ्रा बेखौ दिनै मोजाङै हमस्लाबनो हायाखै।
सिगां फारसे जौगानायफोरखौ जोङो बिराद नाहरो दिनै बेखौ जों बिदि नायोबा नेसनेल लेभेलाव इन्टारनेसनेल लेभेलाव ओरै जाबाय होननानै नाहरो खिन्थु जों बर'फ्रा दि एसे लेटलि जोङो एसे सोद्रोमथि मोनखानाय बा जोङो एसे लेटैसो जोङो जिहेथु एसे जोङो जोङो मा होनो बेखौ जों एसे लेटैसो जिहेथु जोङो बर' हारि हिसाबै जोङो एसे सिनायथिखौ मोनखादों दा बे हिसाबै जोङो गुबुन जौगानायफोरजों जुदि खारफानो जुदि नाजायोबा जोंनि माखासे जिखिनि मावथारनो गोनां खामानि बेफोर जोंनिया थालांगोन दा ओंखायनो जौगानायाथ' जौगाबाय थिगैनो दङ नाथाय जोंनि जिखिनि बेसिकफोर दङ मावथारनो गोनां दा बेखौबो नोजोर होनानै जाहाथे जोङो बयबो जाहाथे जोङो दायथ' लालायो जोंनि गारजेनफोराबो जोंनि फोरोंगिरि समाजा आरो जोंनि जिखिनि इन्टेलेक्सुयेलफोर दङ मेलेमजिबि बिथांमोन दङ दा बिथांमोनाबो दिनै जोंनि लाइमोनफोरखौ थिग लामाजों लाना थांनायाव जाहाथे बाहागो लायो आरो जोंखौबो हेफाजाब होलायो जोंनो साजेसन होयो दा बेखिनिखौ जोङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायबो लुबैयो बे बेलायाव जोंनि जिखिनि समाजाव सोलिबाय थानाय जिखिनि निसा बेसाद बा ड्राग्स दा बेफोरखौ लानानै जि एवारनेस खालामनांगौ दङ जोङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय गोलाव समनिफ्राय जों खालामबोबाय थादों नंगौ दा बेवहाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा दानि उन्दै जाखांफुनायफोरा जेरैबायदि इनभल्भ जादों जोङो नुनो मोनदों बेखौ लाइ होग्राया जोंनिनो एसे बैसोगोरा बिथांमोननिनो एसे आखाइ दङमोन दा खिन्थु बियो नैबे आथिखालाव सिगांनि रुजुनायाव एसेबाबो खम जाबाय आरो जायनि थाखाय जोङो दिनै हमदांनो हायो दिनै बाक्सा जिल्लायाव मेट्रिक आनजादनि रिजाल्टआबो दिनै एसे गोजौ लेभेलाव फैबाय हायार सेकेन्डारियावथ' बाक्सा जिल्लाया देग्लाय जोङो नाम्बार 1आव दङ कमार्सआवबो मोजां आर्ट्सआवबो मोजां आरो दिनै जुदि सिभिल जिखिनि जोंनि जिखिनि आनजादफोर दङ हमनानै लाबाय नों APSC दङ UPSC दङ फ्राय गथ'फोर ओंखारामोन जोंनिया खिन्थु जोङो थांनाय बोसोराव जों नुदों APSCआव जथेस्थ' मोजां रिजाल्ट जादों दा ओंखायनो जोङो आसा खालामनो हायो फैबाय थानायाव बेबायदिनो जुदि जोङो जोंनि जि लाइमोन जि सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय बा गथ'फोरनि थाखाय परिबेसखौ जुदि जोङो गावसोरनो लाइ होआलाबासिनो मोजां मोनसे जुदि बानायनानै होयोबा निस्सय जोंनि जे बे ओनसोलनि लाइमोनफ्रा मोजां लामाजों थांगोन आरो जों आसा खालामनो हायो खारन जोंनि नैबे दानि फरायसाफोरानो लाइमोनफोराबो जोंनि भबिसत दा ओंखायनो जोङो बिथांमोननो मोजां लामा दिन्थिनानै दा बिथांमोननो जोङो मोजाङै मोनसे राहा लामा खालामना होनांगौआ जों साफ्रोमबो बैसोगोरा मोननि दिनै दायित्त'